Hey guys, welcome back to the Any Vlog. नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लग भिडिअ बरायबाय। आं दा दंफैयो दौलाबारि तेजपुर दौलाबारि मोनसे गामियाव कार्टन कम्पानियाव। सानब्रैनि उनावसो मैया खालि जाबाय। दाबुर जोंथ' दाबुर लिमिटेड बेयाव आं गुवाहाटीनिफ्राय माल लानानै फैदोंमोन। सानब्रैनि उनाव खालि जाबाय। खालि जानानै आं लकेल लट मोनबावदों आरो तेजपुरावनो माने बे इन्डास्ट्रि एरियानिफ्राय एसे आवगोलाव फैनानै कार्टन कम्पानियाव दा बियार कार्टन लट जागासिनो गारियाव। आं बाव मैयानो मोनायाव मोनफैदोंमोन, ओमफ्राय मोनायाव एसेल' माल जाबनानै दोननानै माने लेबारफ्रा मावासै आरो थांबाय। दा दिनै फुङाव मावफैफिनबाय, दा जाबगासिनो लट। ओमफ्राय दा टाइमा जाबाय नै 8:15। ओमफ्राय बे लटआ थांगोन बे दाबुर कम्पानिनि खाथियावनो मोनसे बियार फेक्ट्रि दं किंफिशार, बाहाय थांगोन, बेयाव लानानै थांनांगौ। आं नै कम्पानि सिङाव दंफैयो, बैयाव गेट माने मोनायाव बावनो एकदम सान्थि मोनखादों उन्दुनो, रावबो मानसि गैया, खालि बे सिकिउरिटिल' दंमोन। खामानिया सोलिबाय थादों सिङाव, होमबाबो दावराव गैया, माने ना हरन दामनाय ना मा, बिराद गामि गोथौ एसे सिङाव दंफैयो आङो। ओमफ्राय नैबे गारिफ्रा दासो फैदों, जेबो गारि गंसेबो गैयामोन मोनायाव, एकदम सान्थि उन्दुदों आरो आं बिदि आरो हारसिंखौसो मोजां मोनो ना। मोनायाव ओंखाम थोंखाम जाहैना फैबाय, माने बे जा मेनेजार बे कम्पानिनि बिनि बाइकखौ लानानै मोनायाव थांदों आं। स्ट'रि होखादों इन्सटाग्रामाव, आं बाइक लानानै ओंखाम जानानै फैदों। दा कम्पानि सिङावथ' भिडिअ खालामनाय आलाउड गैया, ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामनि माबायदि लड खालामो बियार कार्टनखौ। हिन्जावफ्रासो लडिं खालामो दे बाहाय, हिन्जावफोर गोजा लड खालामग्राया। नै बिदि लड जागासिनो, मोनायावनो लागायनानै दोनखादों। फाइनालि लड जाबाय लोगोफोर। टाइमा दा जाबाय 11:55। ओंखारनोसै, ओंखाम थोंखामबो उखैबाय, हजों थांनानै जाहैनोसै, माबा हटेलफोर दं नामा नायगिरनोसैलाय। फुङावबो जेबो जानाय जायासै, ब्रेकफास्टबो गैया। गेट पास हरबाय सिकिउरिटिनो, गेट पास होआबा ओंखारनो मोना रे रायजोफोर, कम्पानिनिफ्राय माल लाना ओंखारबाथाय। लामायाथ' नै बिराद गुसेब, बिराद जारला जायो बेबायदियाव, 32 फुट गोलावा। दाख्लैसो सासे ड्राइभारना मोनसे घटना जानानै थांबाय, बिदिनो दंफां सिं सिं फैनानै लड खालि खालामदोंमोन। गोजौआव अखा सियैनि ट्रिपाल खानाय दं, बिनि दिरुङा गेंनानै बुद्रुबोबाय थानानै सासे मानसि थाबायबोबाय थानायनि गोदोनायाव ग्लब हाबनानै माने बुद्रुनाय जादों मानसिखौ। मानसियाथ' दा जेबो जायासै, हस्पिटालाव दङ, मोजाङै मोजां हामफिनबाय। बिराद जारला जायो बेबायदि दंफां सिं सिंजों हाबनांगौबाथाय। गोजौनि बे ट्रिपाल खानायाव दिरुं थायोना, बे दिरुङा बोरैबा अबेबा दंफां दालायफ्राव हायथाबाथाय, थबस्र' जना होबाथाय माने बिराद रिस्कि जायो आरो। ओरै आगदा आगसिजों जबाथ' अरजाया, उनजों बुद्रुबोबाथाय बिराद दिगदार जायो, नुहुराना। मेपजों गारि सालायनो हामारा नर्थ इस्टआव, बिराद उल्था फाल्था लेङो, बोरै बोरै थांनो नागिरो। नैबेजों लेफ्ट लानांगौ, दा गुगोल मेपआ मा खिथादों, ओरै सिद्दा बै लामा नुदोंना, बेजोंसो लानो थिनगासिनो। ओमफ्राय एसे आवगोलजों हाइवेआव ओंखारहैगोन आरो बियो। बिराद जामेला, मा बुंबावनो आरो दा गुगोल मेपखौ, जोंनि नर्थ इस्टनिखौ। मेन लामा नङा बियो, मेन लामाया एसे आवगोलाव थांबावनांगौ, 1 किल'मिटार गोजान थांबावनांगौ, 1 किल'मिटार बा 2 किल'मिटारानो जागोन, 2 किल'मिटार गोजान थांबावनांगौ। ओमफ्राय बेनिफ्राय 1 किल'मिटार ओरै आगसिजों सिङाव थाहैयो कम्पानिया, आं लड खालामनानै जा लाबोदों बे कम्पानिया। लोगोफोर, बेनो जाहैबाय दौलाबारि सारियालि, बै आवगोलजों फ्लाइअभार दङ, बाइपास। आं दा बेनिफ्राय आगसिजों थांगोन, आगदाजों थाङोबा जरहाट मोनहैबाय, आगसिजों सिदा थाङोबा गुवाहाटी मोनहैबाय, जोंनि बङाइगाव सङाइगाव क'क्राझार बिजों आगसिजों थांबानो मोनहैजोब्बाय आरो। बेनिफ्राय 5 किल'मिटार गोजानाव मिशन सारियालि दं, बे मिशन सारियालिखौ मोनबाथाय राइटजों लानांगौ, आगदाजों लाबाथाय इन्डास्ट्रि एरिया, तेजपुर इन्डास्ट्रि एरिया बालिपारा मोनहैबाय, राइटजों थांबानो एयारपर्ट लाइनजों। सिंगेल लामाना, बिराद जाम, बिराद दिगदारथार। नैबे फ्लाइअभार बानायनायनि थाखायनो बिराद जाम जाबाय थायो बाहाय, मालाबा मालाबाथ' न' एन्ट्रिबो नाङो गारि गिदिरा। मिशन सारियालिसिम दासो नै जादों, बबेसिम जागोनथाय बे फ्लाइअभारा, बिराद गोलावखा, खामानि सोलिगासिनो, बिराद टाइम नांबावगोन बायदि। बे जाबासो एसे सान्थि जासिगोन बे जायगायाव, लामाया गुसेबना। जाम जाफैलायबाय नै बाहाय, बेनि आगदाजों लानांगौ, बैयाव सारियालि दं, सारियालिनि आगदाजों लानांगौ। बे जाबाय मिशन सारियालि, आं दा बेनि आगदाजों थांगोन, राइटजों।
बिराद जामखानाय सानावबाथाय बेबायदिनो मोनायाव नङाबा फुङाव फैनो मोननांगौ बेखायनो फुङाव 5टासोआव ओंखारबाबो आराम खुला खुला जायो आरो रडा तेजपुरनि एयारपर्टआबो बेजोंनो बालिपारानि एसे सिगाङावनो बे लामाजों थांनांगौ एयारपर्टआव थांनोबा लोगोफोर न'आवबो थांनांगौमोन एसे इमारजेन्सि खामानि जानानै फैदों बिजनेस लाइनाव एसे गड़बड़ थांनानै एसे क्लियार खालामनानै फैनांगौ दा मैयाहाय आं अनारनाव कल खालामदोंमोन दिनै दा दिनै थांनाङा लकेल लड दं होननायखाय आं दिनै लकेल लड बोबाय दा बिनिफ्राय खालि गारिथ' थांनो होनाय नङा लडआ माला मोनफिनो आरो बबेनि लड जायो बेसो आरो लड जाबाथाय जेराव मेराव गोदोनानै थायो बे तेजपुरा बेखायनो एसे उसुबिदाथारलै दा गुवाहाटीनि लड जाबासो हरै गुवाहाटीयाव पार्किं खालामनानै आं थांनो हासिगोन न'सिम दा बे गारिनि ड्राइभारा फैबाबो जासिगौमोन आंनियाबो गारिया दासिमबो खालि जायाखैनो मा होनबावनांगौथाय दा मालायनि गारि सलाय फैसाफ्रानो आखायाव थाला संनानै जानो मानो जगार खालामनानै दोननाय गैया माया माने संनानै जायोबा नोंहा खम खरसायावनो जायोना मासाव गैयाबाबो नोङो 3-4 हाजार फैसाजों माने आरामसे मेनटेन खालामनो हायो आरो नोङो संनानै जायोबा दा हटेलाव जायोबा 200, 150, 250 बेबायदि खरसा थाङो जागासेयावनो दा संग्रा आइजेंफोरखौबो मालायनि गारियाव दोननो बोरै दोननो बे ड्राइभारा फैबाथाय ओरै बोख्लायनांगोन अबाव दोननो अबाव मानो गोदाव सोराव जायो दा बेगफोरखौनो आं बानानै दङ मालाबा बेयाव दोनलाय मालाबा बेयाव दोनलाय बेसे बोख्लायबाय थानो स' गावनि फिक्स गारि थायोबा माने फुरा साजायनानै दोनजोबनो हायो ओमफ्राय बिदिनो बासन बर्तन फुरा रेडि खालामनानै दोनजोबनो हायो गावनि फिक्स गारि थाखायोबा दा बेगखौनो बानानै दं आं ओरै बोस्लायलायनो बेंगालरनिफ्राय बेबायदिनि थाखायनो आङो फैनाय जादों माने फिक्स गारि मोनैनि थाखाय स' गारियाथ' बेयाव फिक्स मोनगोन दा खालि जायाखै मा बुंबावनो आरोना दा मालिकखौबो जेबो बुंनो हाया ओरैबो जेबो बुंनो हाया ओंखारनोबो हाया जाना दं हटेल नागिरगासिनो हटेल नागिरबाबो मोना हटेलालाय दं गिदिर रेस्टुरेन्ट माबा माबि माने ड्राइभार लाइफनि औकातनि नङा आरो बेखौ नेक्स्ट टाइमावसो बिदियाव हाबो माने दा खामानि मावगासिनो बे लाइनाव बे हालोदाव मोनसे लेभेलनि ओंखाम जानांगौ जाहैयो नैबावबो आर्मि केम्पआ बिराद गिदिर बेबो राइट साइड लाबाथाय एयारपर्ट मोनबाय तेजपुर एयारपर्टआव फैनोबा नैबाव आर्मि केम्प दङ नै ओमफ्राय आर्मि केम्पनि एसे आवगोलावनो माने आगदाजों थांबाथाय तेजपुर एयारपर्ट मोनबाय जों थांनांगौ राइटजों ओरै थांबाय जोंना पटानजुलि इन्डास्ट्रि एरियाया तेजपुर इन्डास्ट्रि एरियाया बालिपारा होनो I know you told your friend you're not okay and tell me what's wrong and why you never said you felt that way and guess you're trying to stay strong and fake a smile until I look away but I've known you too long it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away as you fade away फाइनालि एन्ट्रि मोनबाय नैबेनो गेटआ बेनो जाबाय बियार फेक्ट्रि हटेल दङ बेयाव सिङाव केन्टिन दङ ओमफ्राय गारिखौ बैयाव सिङाव सोनो होबाय ओमफ्राय सिङाव सोनानै ओंखाम जानोसै आरो केन्टिन दङ बरियानो हामथारबाय नङाबा सानसे राननांसिगौमोन हटेल बायदिसिना गैया माने खाथियाव बिराद झामेला आरो अजन खालामदों वेट खालामखांनानै आरो बेयाव गेट मोनसे दंबावो एन्ट्रि खालामबावनोसै फाइनालि अजन खालामनाया जाबाय खालामखांबाय खाथा ग'प्र'आ भइसखौ माबायदि केपचार खालामदों मिथिला एकदम बिराद प्रब्लेम होगासिनो ग'प्र'आ दाख्लै गुवाहाटी टु तेजपुर फैनाय मोनसे ब्लगआ बेकार थांबाय ओरैनो आसा खालामो आरो मोजाङै मोजां केपचार जादोंदां भइस रेकर्ड जायाखैबाथ' सेस एकदम बेकार जालायबाय बे ट्रिपनि ब्लगाबो थ' बिदिनि थाखायनो ब्लग बानायनो एकदम गोसो जाया माने मालाबा मा होनो भिडिअ क्लिपआ गाज्रि जानो हायो मालाबा माइक भइसआ रेकर्ड जाया बिराद खस्थ' खालामनानै भिडिअ बानायनानै लाबोयो ओमफ्राय लास्टआव बेबायदिनो प्रब्लेम होबाय थायो दाथ' इडिटिं एप्सआबो साबस्क्रिपसन जोबनानै दङ बेलेग फ्रि एप्सजोंसो इडिटिं खालामगासिनो आरो फ्रियावलाय बहाथो मोजां जानो आरोना स' क्वालिटिफ्रा मोजां फैयाखै बेखायनो मोजां इडिटिं खालामनो हायैखाय साबस्क्रिपसन जोबनानै दङ फाइनालि ओंखाम जाबाय नाजों 120 थाखानो ना आरो ओंखाम ओमफ्राय नै जोंना आदा
एक्टर दंफैयो बिथाङाबो जोंनिनो कम्पानिनि नोंना लड जाबाय दा लड लानानै अबाव थांगोन लख्रायाव बेहा जाखांबाय नामालाय संनानै जादों मैया जाखोन्दाखौ जाबायना हरनि ओंखाम दंब्रा हरनि ओंखामखौ जाबायना खरसा जायासै साहा लोंनो थांबाय दा 50 थाखासो 60 थाखासो खरसा 50-60 थाखाल' जेबो मोनजायाखै मोनायाव नाजों ओंखामजों माबा जानांगौ आं 150 थाखानि केन्टिंआव जाहैयासै नैबे हटेल फिसायाव जाबाय साइडआव बेला कम्पानिया बेनो बै एसे आवगोलाव दं आंनि गारिया नैबे मा होनोमोनलाय सरायघाट मिनि दालांजों बारबोबाय जोङो बे नेपालि बस्ति नेपालि बस्ति ओरैजों बैयाव साहा बागान दं नै ओमफ्राय सिङावथ' भिडिअ खालामनायनि एलाउड गैया नालाय दा लड खालि जानानै ओंखारबासो बा बावनो लड जाफिननोबो हागौ आंनाबो मिथिला मासि गोलावलै सरायघाट दालाङा टाइमा 2:20 जाबाय बेलासिनि दा एन्ट्रि मोनबाय नै बियार फेक्ट्रियाव हाबसै ओमफ्राय सिङावथ' भिडिअ खालामनो एलाउड गैया स' बेखायनो खालि जाखांनायनि उनाव नोंथांमोननो खोन्थानोसै लड जाफिन ना मायो नै खाफाल मोजां ना मोजां खालि जायासैलाय गारिया बेना मालाय लड जागौबाय उरायलांसै ओंखाम संनानै जानोसै र' आंबो रसा नांनानै थायाना हगार हरजायाखै आंजों ओंखाम संनानै जानो होननानै दा टाइमा नै माबा जाबाय 8:24 8:30 जाबाय गाबोनथ' जालिया ने खालि गाबोन रबिबार ना सानडे सेसखा गाबोन आरो सानसे फासिबावबाय माने नेक्स्ट दिन समबारावसो 1 तारिख दिनै 1 जुलाइ गाबोन 6-7 तारिखआवसो खालि जासिगोन बिदिबा फैसाबो गैला मालिकनाव मेसेज हरदोंमोन आं अनारनाव मेसेजखौ नाया दाबो हटेलाव ओंखाम जायै जोब्बाय फैसाया मा जाबावनांगौ बिदिजोंलाय मनाबो दंबावो मना दङ माइरङा आलुजों माजों होगोन आलुजों दावदैजों झल नामा झल बबेखिनियाव दं मनायालाय सिटखौ थिखांदोब्रा सिट सिङाव खाजोनाया माथो बावसो दंजोबो खैजिमा बिदैसो माथो माइरङा खैजिमालायनो मा होनो बे गिदिरालै माबा गुमा बिदैस' एकदम मा ग्लास बायदिसो नै गोजों बहायबाय नै जोंना बाहाय सामब्राम बानलु गोरान ओमफ्राय सामब्राम गुफुर दङ लसुन ओमफ्राय बाव बहायबाय खेबसेनो माइरं ओमफ्राय दाउदै ओमफ्राय आलु माब्रै संगोनथाय आसला जोंना मा मडेल बुजियासां ओंख्रि संगोनखौनो नायबाय थाबानो जाबायब्रा दे नायसां माबायदि संनानै जाहोयो बै उनावबो संगासिनो जोंना आंना गारिया बै कम्पानियाव दं उनाव गेटआ मोननै दं दे नैबावबो मोनसे ओमफ्राय बैयाव मोनसे बाहाय रेकर्ड खालामनो मोनो भिडिअ एसे ओमफ्राय नै बिसोर लड जाजोब्बाय लाइन दा गेट पास बानायगासिनो आसलनाबो लड जाबाय आरामसे ओंखारलांनांसिगौ जायै लोङै ओंखारलांसै आरो ना जायै लोङै ओंखारलांगोनब्रा खयथासोआव मोनहैनाय खालामगोन गाबोनबा खालि जागोन आरो गाबोनथ' खालि जायाना रबिबाराव गाबोन थानांबाय आराम उन्दुनानै थांदोरा फुङाव लागायलांदो बै माबानिफ्राय अबाव उन्दुहैगोन थांनोसै बबेसे मादाव लागै थांनोसै उन्दुनो ओंखारबा उन्दुबायना उन्दुबाय सेवबाय थानोसै बाव समबाराव नङाबा थांनो मोनला खाफाल मोजां होनो बेखौ खाफाल मोजां जेराव मेराव गोदोलाबायो गारियाबो गोलाव जाबायना गेसा बेसेबां सोदों जों दाख्लै मा जादों बिपुलजों आंजों संबाय थाबाय मोनहाङाव जोबना होबाय ओंखाम मोनहाङाव 3 केजि सोदोंमोन दा 3 केजियाव बेसेबां 330 थाखा 330 सेरसेयाव 110 सेरसेयाव 110 3 केजिजों 330 बेसे गोबाव जाखो जाबाय दे संनाया सप्तासे जाबाय 15 दिनसो जाबाय दां 15 दिन जोबाथ' जोब्बा सेस 2 केजियानो आङो 15 दिननि बारा संनासो जाबावदों दा 2 केजि फुङाव संबाथाय जाबाय हारसिं नालाय ना खेबसेल' संनाय जायोब्रा ओंखायनोथ' आंबो जै गारि फिक्स जाबाय ओंखारबाथाय बिदिनो खालामगोन फुङाव संखाबाय मोना सानसेनि आरो संना दोनखाबाय थाखाबाय दा फुङाव आरामसे जादो 10थासो बाजायाव जाबाय दा ओंखाम उखैलिया खेबसेबा खेबनै सा लोंदो जाबाय कम्पानि सिङावथ' अबेबा गोदोनानै थाबा सोनो होखाया गेसफोरखौ गालांजोबनांगौ गेटआव सोनोनो होआबा मारै सङो होनदों रुनाय ओंखामखौ नोङो गोदौबाय थानाय समाव मोन्दोंना मोनाखै आखाइजों सेरना होनांगौ सेफ्लेना नायनांगोन आरो सेरे नायबाय थानांगौ ना सेफ्लेना नायनांगोन आच्छा ओमफ्राय गुरै जाबाथाय मोनबाय गुरै जाबाथाय मोनबाय आरो दैयाथ' रानजोबा बेयो नामा दैया रानजोबगोनब्रा रानो फुरा हाइजें सामब्राम गुफुर बानलु मस्ला मस्लि नै गथायनो होजोबखाबाय ओमफ्राय डाइरेक्ट थाव सेरनानै बेखौ होबाथाय दै होबाय आरो खेबसेनो सटआव टाइम गैयियाव दाउदैखौ नै
एवगोरनो बावबायनो रायलायनो बानलुसो होगोरबाय होमबाबो पियाज बानलु होमबाबो जाबाय दे जागोन दावदैखौ एसे एवथ्रमगोरबाय आंना मोनसे जामेला जाबावबायना ओमफ्राय सिङाव 5G टावार नाङा जिअ'आ भिडिअ आपल'ड खालामनांगौ सेस ओमफ्राय एयारटेलावबो गैया टावारानो गथाम गाहामल' बिराद स्ल' जायो बेनिफ्राय ओंखाराबाथ' बे भिडिअ आपल'ड जानाय नंला दै रायजोफोर लेट जासिगोन बे भिडिअआ बेनिफ्राय ओंखारबासो माने समबारावसो जाखासिगोन गाबोनथ' बन्द' रबिबाराव समबाराव बेनिफ्राय ओंखारबासो भिडिअ आपल'ड जासिगोन एडिटिंखौ आं दानो मोनायावनो खालामजोबखागोन खालि भिडिअ आपल'ड जाथ'नाय नङा आरो जोंना दावदै एवनाया जाबाय नै फाइनालि ओमफ्राय दा आलुखौ एवबाय मोनबाय नै जोंना फाइनालि माथो खालामबावनो ड्राइभार जिबन लामा सामा ओंखाम जानाङो संनानै जिन्दागियानो बेनोसै नै जोंना ओंख्रिया बरियाल' मोनामखाबाय दै बेना नै टेबोलाव लाबाय मोजां दा आं संदों आं मा मिथिगौ दा नों दे आं जानि ओंख्रिया हले बरिया ओंखामासो एसे थाबथानो नागिरो माइरङा गिदिर गिदिर ना नोंबो रुनायखौसो जायोरा बेनिखायनो बुंदोंमोन दा आङो बल्दार होननानै बल्दार माइरं जाखांबाय फाइनालि जोंना नै ओंखारसिगोन दाना मस्ला जाबाय नामा नोंलाय मस्लाखौ जाबासो बोरैबा मोजां नांसिगोनब्ला ग्लास साफा खालामजोब्बाय ओरै उननिखौ बिजेना क्लियार नुयो नालाय साफा खालामबा माने गारि फिसाफ्रा जै गुवाहाटि मोनहैबायना नै बिजों लागायना होयो आखिजों नैबेजों बाहाय लागायथाबो आरो ओरैजाय ओमफ्राय जोंहाथ' बैजों नुहुरा ओरैजों ओमफ्राय बाव लागायना लानोसै एसे दानफ्रांबाथाय नांबाय आरो ओमफ्राय दायाथ' गारि गिदिरनिसो जाखायो नालाय गारि फिसानि जाया दे बाय बाय थांदो मोजाङै मोजां दे लोगो मोनलायसिगोन नेक्स्टआव हरे कृष्णा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै भिडिअ बिराद गोलावबो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बाय बाय जै बर' हारिनि